थांनाय MCLA इलेक्शनाव बिथांमोना BPF दोलोखौ देरहाहोनानै जोबोद गिदिर गोरोन्थि मावबाय होननानै रायजो राजाफ्रा फोरमायदों। गुबुन गुबुन हारिनि रायजो राजाफ्रा जोंनि हारिनि रायजो राजाफ्राबो दा नंखायनो सानसे साननैनि गेजेराव बिजाथिखौ फोसावनाय लोगो लोगोनो उदालगुरि जिल्ला आरो उदालगुरिनि मोनब्रै समष्टिनि थासारिया आलादा जागोन आरो बेवहाय मोनब्रैनि गेजेराव मोनथामखौथ' सिउर हमनो हायो जे UPPL नि बिजाथियानो देरहागोन। दिनै UPPL हान्जानि थाखाय जोबोद मोजां खौरां। गोलाव सम बर' हारिखौ दैदेनबोनाय बर'नि मोनसे माहारि आफादाव गोलाव सम दैदेनगिरि बिबान रुजुनाय दिपेन बर' बिथाङा UPPL दोलोआव जयेन जादों। बिथांखौ जोङो बरायदों आरो बिथाङा जयेन जानायनि उनाव उदालगुरि जिल्लाजों लोगोसे UPPL आरोबाव जोबोद गोख्रों जाबाय आरो बिथांनि जि गोलाव समनि सिमां बर' माहारि दानाय, बर' माहारिनि जेंनाफोरखौ फोजोबस्रांनाय आरो बेजों लोगोसे जोंजों रायजो जानाय हारि माहारिफोरनि जौगानायनि हाबा मावनायनि जि मोनसे सिमां दङमोन, जायखौ बिथाङा फरायसा आफादाव थानायाव सोमावसारनायनि गेजेरजों मावदोंमोन, राजखान्थियाव फैनायनि उनाव बेखौ दिनै राजखान्थि गोहोखौ लानानै मोजाङैनो मावफुंनो हागोन। दा बेनिखायनो बिथांनि फैबाय थानाय राजखान्थि जिउआव आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावदों। बिथांखौ जों बरायदों आरो UPPL आव फैबाय थानाय समाव जिखिनि दैदेनगिरि दङ बिथाङा आरो सासेबाव गोख्रों दैदेनगिरि महरै दिनै जोंनियाव जयेन जाफैनायनि उनाव UPPL जोङो मोनफ्रोमबो खामानिखौ जोङो आरोबाव गोख्रोङै मावलांनो हागोन बेखौ आं फोथायदों। MP जानानै दोलोखौ फोजोबनायनि लामायाव लांदों प्रमद बर' होननानै। कंग्रेसनि आफादगिरियाबो MP, BJPनि आफादगिरियाबो स्टेटनि MP, स' UPPL आवबो दिनै आफादगिरिया MP। बेथ' गोदान बाथ्रा नङा, बे गोसोनिसो बाथ्रा। नोङो दिल्लीयाव था जेराव था जुदि गोसो दङब्ला हारिखौ सिबिनो हायो आरो गोसो गैयाब्ला सानसेमानि जुदि जौ लोंनानै बेदर जाना उन्दुबाय थाबाय थायोब्ला हारिया जौगानाय नङा। दा नंखायनो हारि सिबिनाया गावनि गोसोनिसो बाथ्रा। आंहा जिहेतु थांनाय 30 बोसोरनि बारा हारियाव खामानि मावनायनि मोनसे अभिगता, आं सरकारखौबो 5 बोसोर सालायबाय आरो दिनै जिहेतु जोंनि हारिया गोबां जेंना दङ, जोंहा 2 MP दङ आरो 3 MP जानाया जोंनि थाखाय हारिनि थाखाय जारिमिनारि मोनसे घटना, बियो मोनसे जाथाय जे दिनैसिम उदांस्रि भारतआव बर'फ्रा 3 MP मोनाखैमोन, दिनै जों 3 MP मोनबाय आरो 3 MPया थांनाय बोसोर जिखिनि बाथ्रा एबा जिखिनि जोंहा जेंनाफ्रा सुस्रांजायाखैमोन बेखौ जोङो लकसभा आरो राज्य सभायाव जयैनो गोख्रों मोनसे रल लानानै बिफाव लानानै बेखौ जाफुंसार महर होनायनि थाखाय जों खामानि मावगोन आरो हारिनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि थाखाय जों अरायबो नेशनेल प्लेटफर्मखौ जोङो इउज खालामनो थाखाय एबा इनफ्लुयेन्स खालामनो थाखाय जों नाजागोन। बिजाथिखौ माला फोजोबगोन? सानसे साननि गेजेरावनो जोङो बिजाथिखौ फोजोबगोन। नैबे जिथु बयजोंबो सावरायजानाय उदालगुरि बेयाव माबायदि बिजाथिखौ होगोन? जितु उदालगुरियाव दिनै दिपेन बर' बिथाङा जयेन जानायनि उनाव उदालगुरिनि जोंनि मावथि दैदेनगिरिफ्रा आगोलाव जिखिनि गोसो गुदुं जाना मावदोंमोन बिनिख्रुइ 10 गुन गोसो गुदुंजों खामानि मावगोन जोङो नुनो मोन्दों आरो दिनै लोब फैनानै गोबां लाइमोनफ्रा UPPL हान्जायाव दिनै जोङो जयेन जाफैदों आरो दिनैनो जों बुंनो हायो जे नेक्स्ट जि एसेम्बलि इलेक्शन बेवहाय UPPL उदालगुरियाव देरहाखाबाय, बेवहाय जेबो गोनो गोथो गैया आरो रायजोफ्रा जोंखौ बुंबाय थादोंमोन जे खालि बिजाथिखौल' फोसावनांगौ, खामानि मावनाया जोंनि बिबान। आरो थांनाय MCLA इलेक्शनाव बिथांमोना BPF दोलोखौ देरहाहोनानै जोबोद गिदिर गोरोन्थि मावबाय होननानै रायजो राजाफ्रा फोरमायदों। गुबुन गुबुन हारिनि रायजो राजाफ्रा जोंनि हारिनि रायजो राजाफ्राबो दा नंखायनो सानसे साननैनि गेजेराव बिजाथिखौ फोसावनाय लोगो लोगोनो उदालगुरि जिल्ला आरो उदालगुरिनि मोनब्रै समष्टिनि थासारिया आलादा जागोन आरो बेवहाय मोनब्रैनि गेजेराव मोनथामखौथ' सिउर हमनो हायो जे UPPL नि बिजाथियानो देरहागोन। थेंक इउ।